दफानि बागै थांगौ दफानि कम्पिटिसननि बागै थांगौ दिनै जे समाव बरमुरातै तेलमुरातै कृष्णपुर फायका हाजार हाजार बर' दं हामजागै दं आशीर्बादी हरो लुकरो हामजागो सामंसे जों फैनांलाय दो आरे फो नि तम बात मैया के पंचायत थांगी किसा सुंदी कागज राव किसा खाइदे जमारी का तो ना दीदी मनी बड़ा का कि बोयस को अमृता को बोयस का यार बोयस का हंके मैंने आबलो कागज फो ग्राय तमनिकला आंनि यांसे आचली अनि मोबाइल गेम cái tàu nó khơi cái này sạt tàu tàu sao vậy tàu này tao là abadi maro prasale muhapose maya সমস্যা হাজার সমস্যা ববাত মায়া ব চাকরি খেপ সম্মান মায়া ব নেতা খেপ বনিয়াতে তলামা তঙ্গো ব লামাক্রে সমস্যালা পাশে গোबां मासे आं Horoksa diprasani daito palan kena thangai to tiaba borong ni bakhawa kok saya chini bangie borok chini dabina rutpai nai de abola mutai rok sibisi sai mana borong ni bakhawa kok saya borong ni breno kok saya aboni bangile norni pho suri mo nangnai norni pho आशीर्वाद नांनाय नरनि फो दियाय म नांनाय नरनि दियाय म सरि म बायसे प्रने अमित शाह नरनि बुदिनि बखा कक्साय चिनि जे हालांगाले दाना 25 बছর चिनि ब्रुर तियो बिया हाकुंग बियाके मा तंगो तियाबा राजा कक सामि बाय चिन जत्त पालके थांमा बाये उलब्रनि बखा कक्साय ताबले 600 कोटी रां रिये समस्या समाधान खाइमा रेखा 25-30 বছর ओ पूरा चिनि त्रिपुरानि समस्या समाधान खाइनि बायेबो आरे खेनो जों चबा मा खाइनाय आरे आखेले चिनि बसाबतिले सालसा जों थैमाया गुलो चिनि सेते कष्ट मानाय रांनि कुनो बाप करि सरकार रांखौ गोबां मासे सरकारनि जों जत्त टैक्स मारो नरक जे अर्न मै फालि चामा फ टैक्स मारो ना 18% टैक्स मारो 18% सरकारनि रांखौ मांगना रांया निनि रांसे नों जे अर्निवो मै फालमो ओ मिया फालमो आपनो कोनो बाजाराव थाङै खरस थायो समख सरख कलंख बा जागासे थखजा बा जागासे टैक्स दंनि 18% जों जत्त 18 टाका रां मारियो सरकारनो सटकरावो ओ रां चिनि बाये डेभलपमेन्ट खाइनि बाये दिप्रासानि बाये फाइनि नांमाने दिप्रासाना याफार जाया ओ रांला आम्बासा सिबिसे खाइजागो ओ रांले बिं जातिनि बां सिबिसे खाइजागो आरनि बाङैनो चिनि हानि बाङै आं सिरि चिन जत्त पालके साइमा तो आमनि बां नरो कुसि पाहिना हैने आं थाखायो नरो जत्त नासि लाले खाइजारे आं बाइ खुलुमता तंगैबो सिरि त्रिपुरा हावो जों दिनै दुख बिरबां बाय खुलजा मुक्ति मुक्ति बाय खुलजा आमनि बागैनो ओ केन्द्र सरकारनि बरनि जे गसेमं शेष पर्यन्त नरना हानि क्षमता रांनि क्षमता शिक्षानि क्षमता निरन समाजनि क्षमता नरनो दिप्रासा एकट खाइनाय 6 मासनि बिसिङाव समाधान खाइनायनि चेष्टा खाइनायनि ब्रक साका किन्तु 6 मासनि बिसिङाव जे कमिटमेन्ट माने 12 मास काका 18 मास काका तागो ब्रक बायथां खलाया तागो ब्रक बायथां खलाया ओइ जरिचों आं मुखरकसा चेयारमैन हने आसोगै चालाय तंखके नेता हने जों आसोगै चालाय तंखके लुकरनो कमिटमेन्ट माने borok riang ni tongmano जों जदि फोरांथि सायांगां आबोनि बागै बयनि कक मते चले खांकेसे borok बनि चिकन साजे borok मुसुंमानि borok जे चिकन साजे borno bahogno मोथांना बागै राजनीति खाइमाने आसुक थाइमानो मुसुंमानि आबो माननाय आबोनि बागै बो राजनीति खाइबो borok बखरो गया बनि तलावन मा तो खाइरमा सिंसा आउन बागै यग यांगै boroni आसुक थाइमाना बागै बहग मोथांना बागै borok दफानि एगेन्स्ट बन कक मास बनि कक बखरो काम तिंगला खामु मनि बागैनो बोबाग्रा स्वयं तिनि मा बासाखा बाचावैनाय चिं थानसांमानि बिसिंतै जत्तनो हानरनायमा बिसिंतै एमडीसी एमएलए जत्त सकग्रलायखा चिनि थानसानि फाननो नुखा केन्द्र सरकार रेङै साका दिल्ली हो रेङै साका बार बार मिटिं आसबै साका
norokno Greta Tipralan riyapano o je bolong forest patta bagnai sabo general